नों मुरासाखौ बुथारनो नागिराखैमोन होनलाय बुंलाय सोरां नोंलाय मा बुंबावनो जेराव दंखागौखा मा गोसोजों बेबायदि खालामनो हाखो नों सोरां मा गोसोजों मानो सिरि नों हो मानो सिरि जेबो बुङा मानो खुनिबो जाबावबायना नोङो मानसि बुथारग्रा जादोंनो नोङो I hate you सोरां Amy hate you नों मा जायो गनाय गोनां इमु नाथाय आंखौ हेंथा खालाम आं सहायनो हानाय नङा आरो जाय बिदाया नोंखौ एसेबां अनो सोरां नों बेबायदि मानसिखौ माबोरै बेबायदि खालामनो हाखो नोंनि एसेबां गिदिर दाय मावनायनि उनावबो नोंनि नोंदानि खुगानिफ्राय फंसेबो राव ओंखाराखै सोरां उफदा होनाखै बियो औ जाबाय आंजों दाय बै समाव आंनि खर'आनो जेबो खामानि होआखैमोन बेखायनो बिदाबाबो सिनायाखै आं रावखौबो बुंखानायखामोन जोंनि गेजेराव जाय फैगोन गनाय नङा होनना मालानिफ्राय नोंनि साननाया बेबायदि जाखो सोरां हो मालानिफ्राय जेब्लानिफ्राय नों आंनि बिदाजों हाबा जादों खाफाल मोजां नोंना हौवाया बासिबाय सोरां आरो जेबो दा बुंखा नोङो एसेबां अख्रानि मानसि एसेबां अख्रा नोंखौ मोनैयावनो बिदि फाग्ला जाबाय आं रावखौबो सिनायनो रोंला एसेबां गोसो गाज्रि साननाय नोंनि जानानै थांनायखौलाय माथो खालामनो हाबावनांगौ दालाय ओरैबाबो नोंखौ मोनखाला आं नोंजोंथ' रायज्लायनो बाबाय आं सोरां रायज्लायनो बाबाय आं सिमांजों आंजों हाबा जाथावथाव थावथाव आदा सिमांजों आंजों हाबा जाथावथाव सिमांजों आंजों हाबा जाथावथाव माला माला हाबा जाबावगोन आदा सिमांजों आंजों हाबा जाथावथाव सोरजों हाबा जाथावथाव होनदों सोरां नोङो मानि खुसि मोनदों नोंलाय आरे बा दिनै दानो उन्दुबायबो सोराङा गैला खोमसि जाबाय आं आयैयो मानसियालाय बोरैलै दिनैलाय एमिखौनो गोसोखांलायबाय खोमा आरो बेनालाय माथो दुखु थाबावनो दिनैलाय ना बेफारिफ्रालाय फैगोन ना फैया जाखोसै माथो नाहरबायबाबो सासेबो नुवासैलाय दिनै मैथाजों जानो लुगैदोंमोन आङो आरे आयै बेवहायलाय हारसिंनो माथो खालामबाय थाखो आयै ए नै ना नेदोंमोनहां ना फैबाय बायो साननानै ना बेफारिफोरखौ बिथिंजायबो ना फानफैलायो नामा ओं फानफैयो सम सम बिदिनो बिसोरबो माबानै जेला जाया जेला लाखिया अब्लासो फैबाय थायो आरो नै दिनै जानो लुगैलायबाय नालाय सासेबो फैदियासै माथो बिदिसो नामा आयै होमबालाय सोरांखौनो हाथायाव थांनो थिनहरबानो जायोमोन ना नाङाहाय बिहामजो बायनो रोङा आबा सोराङा जेबो दानो जानला मानलासो लाना फैलाबायगोन बियो नाफोरखौनो गेसावबो मिन्थिया माबो मिन्थिया र' दसे नेबावनोसां ओमफ्राय दिनैबा फैगोन ना फैया बेबा जानो आरो र' थेवबो दसे नेबावनोसै हाबाब जि गोबाव नेबायहाय आङो ना बायनोमोन नामा मादै ओंहाय हादोंहायनिफ्राय नेगासिनोमोन आङो गैया नेबाबो सासेबो फैया नों फैनायखायसो दा नै आं बिराद मोजां नाखौनो लाबोदोंलै मादै लाखिद' लाखिनायाथ' लाखिगोन हाबोरो नायग्रोनांगोन ना एसे एकदम थाजा खालि मादै जाबा एकदम टेस्ट नांगोन बरिया मोनगोन नाफोराबा थाजा नंमारगौना नंमारा नायनांगोन आं गेरेन्टि होयो मादै नाया बरिया थाजाखानो एकदम
ओमफ्राय दामफोरालाय बेसेबांथो बारा नङालै मादै एकदम 80 थाखा फवाल'सो हरदों आङो आयु हायफा दाम होमबा दाम बुरजा नङाथ' मादै आरो बे ना फिसायालाय बेसेबांथो नैबे मोनसेया 60 थाखा फवायाव हरदों आङो हाबाब जि दाम होनथारोहाय माथो आदाया दामखौनो इमान बुरजा होनबायना बुरजा नङालै बिनानाव दे बिदिबालाय लाखिनोसैहाय आङो नैबे ना गिदिरखौनो लानोसैहाय आङो बुरिया टेस्टि जाखागोन बियो दामखौबो एसे खमायबा मोजां जागौमोन नामा आदा दामानो खमखा सिस्टार दे एसे खमायना होदो बाराबालाय आं हानाय नङालै दामखौ एसे खम खालामना होदो आदा मोजां मोनगोन ना जोंबो आरो मालाबा नोंनियावनो बायबावगोन ना जोङो ओंथ' आरोहाय जोंबो दिनै जानायनानै नायसै आदा नोंनि नाखौ माबायदि बुरिया टेस्टि जोंबो दिनै जानायबा मोनथिसिगोन ना बाब सिस्टार आं गेरेन्टि होयोथ' गोथावखा नाया दे ना आदा जोंनो खम खालामना होदोना एसे दे होमबालाय सिस्टार सेरसे सुना हरदो दे एम' माबेलाय जों बेयाव थाला हजों जोंनि न'आव थांफिनसै जोङो मा ओं एम' दाबो बेखौनो सानबाय थाबाय नों मारै साना जानो दोननाय बरसा मारै साना जानो सानैनो गिनोसो ओंखारहरो आङो बाथो ओंखारबायना आङो आं बाथोनो हाया गासिबो आंनि थाखायनो जाबायना बरसा ना आं नोंजों हाबा जागौमोन ना बिदि जागौमोन आरो ना सोराङा नोंखौ बेबायदि बेखौ सानबाय दाथासै एम' बास मोनसे गाज्रि सिमां सानना बावदो नोंनि गोसोआनोथ' माबायदि बरसा एसेबां अनोना नोङो एसेबां गिदिर दाय मावबाबो निमाहा होबाय बिराद अनो आं सोरांखौ नोंखौ सिगाङाव सोरांनि होनना मिथिबा हाबाबो जायामोन आं नोंजों थुदो बरसा बिनिफ्राय थांसै जोङो आं थानो बाबाय बेवहाय बाबाय आं थानो निमाहा होदो सोरांखौ एम' जेबो दा सानसै आंनि गस्लायानो दङ थांजोबखो माथो जेरैबो नाय दख'ना गोजाब्रा आंनि गस्लायाव बबे लांजोबखो ओमफ्राय जुरिनि भाव जागोन बियो आरो नों बेयाव सोरां मावजोबगोन दा बोरो आंना गस्लाफ्रा आंलाय माथो मिथिगौ नों दोनाखैबा सोरथो दोननाय मालायबा बेबा बहा बेरायनो थांखो नोंना गस्लाफोरा बांद्राय खेला खालामनाङा मिथिबायना दा नङाबा गाहरजोबगोन आं नोंनि दख'नाखौबो गाहरमालाय माथो जाखो बायनानैलाय नोंनो होफिनखानांगोन दा माथो सोरां मावजोबगोन दा खिन्थागोन ना खिन्थाया नों मा दख'नाखौ गाननांगौ नामा आङो गाननोबालाय गानदो आरो गाननो लुगैदोंबालाय आंहालाय माथो आरो बेयाव नों नोंनि गस्लाफोरखौ नागिरनानै जेबो लाब गैया नोङो आच्छा मानोबा दिनैनिफ्राय गासिबो बेवहाय आंनिसो बुस्थु जाजोबगोन नोंनि गस्लाफोरा बेवहाय गैला गुबुनाव दोनहैबाय आङो आंनिल' जि जोम थासिगोन बेवहाय आंनि आलमारिसो जासिगोन नायगोन आं नोंखौ नोंसो लाबोदों दा आंथ' फैनो होननानै फैयाखैना दे थाब थांदो सिमांजों बेखौलाय बुंनांलायगौ आंहालाय थांखासिगोनबो र' नोंजोंथ' फाथैलाय बेसे खाथारगोन आङो हाइकर्टआवबो थांसै एबार